रायजोफोर बिसायख'थिनि सानसे सिगां हराव गुलि गावनाय जाथाय बिसायख'थिखौ लानानै तामुलपुर ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों होनना खौरां बिजोंनिफ्राय मोनथि मोननाय जादों। बे गुलि गावनाय जाथायाव UPPL हानजानि सानै दैदेनगिरि बिथांमोननि मुङानो जाबाय फारियै धरनीधर बर', राजु बसुमतारी बिथांमोना गोब्राबैनो जोखोम जादों होनना खौरां बिजोंनिफ्राय मोनथि मोननाय जादों। भारत भुटाननि साखाथियाव थानाय कमरिकाटा पानबारि ओनसोलाव बे जाथाया जादों होननानै खौरां बिजोंनिफ्राय मोनथि मोननाय जादों। रायजोफोर राजनीतिकआ रावनिबो थाखाय अरायनि नङा बेखौ नोंथांमोना बयबो मोनथिखायो नङा होमबा? बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन। बिसायख'थियाथ' दिनैनिफ्रायनो जोबसिगोन ना। दा बिसायख'थियाव देरहानांगौनि थाखाय बेफोरबायदि जाथाय सोमजिहोनाया सोरनिबा जिउखौ खहा खालामनो नागिरनाया बे थारैनो सोनखारि जाथावना जादों होननानै आङो सानो। रायजोफोर बे थारैनो सोनखारि जाथावना जादों। सोरनिबा जिउखौ खहा खालामबासो बिसायख'थियाव देरहागोन नामा? बेथ' माब्लाबो जानो हाया। बिसायख'थियाव देरहाहोनांगौनि बिबानानो रायजो राजाफोरनि आखायावसो थायो। रायजो राजाफ्रा जाय बिजाथिखौ मोजां मोनगोन बेनोनो गाव गावनि बेसेन गोसा भटखौबो होखागोन रायजो राजाफ्रा, नङा होमबा? दा बेफोरबायदि जाथाय सोमजिहोनाया थारैनो जोबोद सोनखारि जाथावना जादों दे रायजोफोर। बे जाथायजों जायफ्रा लोब्बा दङ, बे जाथायखौ जाय सोमजिहोदों बेसोरखौ थाबैनो सरकारा एरेस्ट खालामनो नांगौ होननानैसो आङो सानो। रायजोफोर रायजोफोर बे जाथायनि सोमोन्दै सासे लाइमोना गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बिथांजोनिफ्रायनो मोनथिनानै लादो। खुलुमबाय, आंनि मुङा लाइमोन बर'। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों लाइभ भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों। माने दा बावैसो जोंनि कुमारिकाटा एरियानि सिङाव थानाय पानबारि गामियाव दहाय दा थांनाय हराव दा बावैसो मोनसे जाथाय जानानै थांबाय। बे जाथाया ओरैबायदि जादों, माने जोंनि गामिनि गामि आफादनि बिथोनजों माने जों गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा गाबोन इलेक्सन दोङो होननानै गामियाव माने गामिखौ गार्ड होगासिनोमोन, गामि नेगासिनोमोन, बेंगासिनोमोन। बै समावनो जोंनि दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजितगोरानि मानसिफोरा फैनानै जों गामियाव बुफाय बुसि खालामदो आरो जोंहानि फादारजों लोगोसे सानै सुबुंबाव जाय माने गामियाव गार्ड होगासिनोमोन, बै बिथांमोनखौबो गोब्राब बुनानै जोखोम खालामलांदो आरो लोगोसेनो मोनथाम फायारिं होनाय जादों आरो गं 2सो गारि लानानै फैनाय जादोंमोन आरो बेखिनिखौनो आं बुंनो लादो दिनै। माने दा बेफोरबायदि राजखान्थिया जोंनि जायगायाव जानो नाङामोन, नाथाय जानानै थांबाय। बेफोर मानि थाखाय जाखो? बे बिथोना जानो हागौ 43 नं दारांगुजुलि तामुलपुर बियाबनि जाय बिजाथि BJP दोलोनि बिश्वजित दैमारी बिथांनि थिननाय लेखायैसो जादों जानांगौ। मानोना बिथांनि BJP दोलोनि मानसिफोरानो बयबो दोंजोबखायोमोन आरो आं गावनि मेगनजोंनो नुदो बुफाय बुसि खालामनायखौ। बेयाव BJPनिनो मानसि गोजामोन आरो दा बे समाव आं बेखौनो लुगैयो जे जोंनि 43 नं तामुलपुरनि बयबो रायजो राजा सुबुंफोरा बयबो सांग्रां जानांगौ। बिश्वजित दैमारीखौ देरहा होनाङा, मानोना बिथाङा दा बे समाव गाज्रि राजखान्थि गेलेदो आरो गामि गामि थांनानै रांखान्थि रानदों। आरो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो फोरमायनो लादो जे रावबो गावनि बेसेन गोसा भटखौ 500 थाखानि थाखाय रावबो जेन गोरोन्थि सुबुंनो होआ। आरो आं दा बे समाव बेखौनो लुगैदो जाय बिथाङा बिजितगोरा नार्जारी दारांगुजुलि समस्तिनि बिथाङा MCLA बिथाङाबो दा आयेन बायदियै साजा मोननांगौ आरो गोख्रैनो साजा मोननांगौ। आं बेखौनो लुगैयो। एसेनोसै, गोजोन्थों।